गसाइगाव ओनसोलनि जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। 2023 मायथाइनि आसाम स्टेट प्रिमियार लीग बादायलायनाया गासै मोन7 जायगायाव खुंफुंजानायजों लोगोसे गाबोन 5 नबेम्बर सानजौफुनि 2:15 रिंगानिफ्राय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो साखाफारा। बे जोलुर बादायलायनाया रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि फोथाराव GVFCनि ह'म ग्राउन्ड महरै 5 नबेम्बरनिफ्राय जागायनानै 28 नबेम्बरसिम गासै मोन7 खेलाखौ खुंफुंगोन। मख'नो गोनांदि गाबोन जागायजेननाय हाबाफारियाव बर'नि मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बेनिखायनो बयखौबो जोलुर खेला नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खौरां मेलनि गेजेरजों सामलाय आफादा खावलायहरदों। लोगोसे नोंथांमोना बे खेलाखौ जेनेरेलाव 20 रां, गेलारियाव 50 रां आरो VIPआव 80 रांनि टिकेट लानानै नायनो हानायनि जोंनि GVFCनि ह'म ग्राउन्ड हिसाबै जोंनि बे रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथारनि जानानै जों बानजाय आफादनि जानानै जों खावलायो बेखौनो गाबोननिफ्राय जोंनाव गिबि खेबनि खेला जागोन। बे गासै 7था जागोन। बे खेलाया 2:15 जागोन। आं बेखौ खावलायो रायजो राजाफोरा बयबो फैनानै लैहोर लैहोर सापर्ट होफैयो, मदद होफैयो, नायफैयो। बे खेलायानो जाहैबाय ESPL आसाम स्टेट प्रिमियार लीगनि खेला, आसाम फुटबलजों बानजायजानाय। बे खेलाया गाबोन गबिन्द FC जों जागोन। गबिन्द FC भार्सेस चिरां दुवार इउनाइटेडजों जागोन। माब्ला जागोन? जोंनाव गासै 7था गेम दङ। बेनो जाहैबाय 5 नबेम्बरनिफ्राय लानानै 28 नबेम्बरसिम 7था गेम दं टटेल गासै ह'म ग्राउन्डआव। आलासि महरैथ' गोबां हांख्रायनाय जादों दाबो सोर फैगोन बेखौ आं डिटेल्स खिन्थाथ'नो हाया। टिकेटनि बेसेना माबोरै खालामनाय जादों? टिकेटनि बेसेनखौ जों बारा लानाय जायाखै। ओरै सानजा फारसे जों मोनसे जेनेरेल मोनसे जायगा दोननाय जादों। बाहाय जों थोंजोंहाय 20 लागोन, ओमफ्राय गेलारियाव जों 50 लागोन, ओमफ्राय VIPआव जों 80 थाखा, ओमफ्राय सिजनेल हिसाबै 450 थाखा लानाय जादों आरो। सोरबा आर्टिस्टफोर बाहागो लाफैयो? आर्टिस्टफोराथ' फैगोन गोबाङैनो। गाबोन सोर फैगोन? बेखौ जोङो बर'नि मुंदांखा सासे बिनानावखौ लिंहरदों। बेनो जाबाय गेमस्रि दैमारि आरो बेजों लोगोसे एंकर खालामग्राफोर मोजां बेफोरबो फैगोन। प्लास जोंनि लकेलनिफ्रायबो आदिबासि बर' गासै मोसाग्राफोरबो फैगोन आरो। बबेनिफ्राय हानजा फैनानै बे गेलेनायाव बाहागो लाफैगोन? बेनो जाहैबाय जोंनि ह'म ग्राउन्ड हिसाबै GVFC गेलेगोन आरो बेजों एगेन्स्टआव गेलेगोन जाहैबाय इउनाइटेड चिरां दुवार FC। फारियै गासै जोंनावहाय ह'मखौ लानानै 8था टीम दं। बेनो जाहैबाय GVFC ह'म टीम, ओमफ्राय इउनाइटेड चिरां दुवार, मरान टाउन क्लाब, जरहाट टाउन क्लाब, डिमा इउनाइटेड, मर्निं स्टार कार्बि आंलं, ओमफ्राय 11 स्टार, ओमफ्राय खोरोमदाव FC गासै 8था टीम। 1 तारीख से आसाम स्टेट प्रीमियर लीग स्टार्ट हुआ है। तो फर्स्ट मैच हमारा हो चुका है बंगाईगांव में, जहां पे हम लोग 2-0 से जीते हैं 11 स्टार बंगाईगांव से। अभी हमारा नेक्स्ट मैच कल है 5 तारीख को, होम ग्राउंड है मोटमबिल में। हमारा ओपोनेंट है आपका चिरांग द्वार FC। तो अच्छा टीम है, ये ग्रुप का सबसे स्ट्रॉन्गेस्ट टीम शायद होगा चिरांग द्वार। तो आशा कर रहे हैं हम लोग अपना फुल पोटेंशियल में गेम खेलेंगे और एक अच्छा गेम सबको देखने को मिलेगा। आपका FC का नाम क्या है? मेरा टीम का नाम है गोविंद बसुमतारी फुटबॉल क्लब। कब से होने वाला है? ये कल मैच है, कल 2:15 दोपहर को 2:15 में मैच है, यहाँ पे किक ऑफ है। आपकी टीम के साथ कितने मैच होंगे? अभी टोटल 14 मैचेस हैं। एक मैच हो चुका है और 13 मैचेस बाकी है। उसमें से टोटल 7 होम मैचेस हैं और 7 अवे मैचेस हैं। अभी खेल देखने वालों के लिए क्या मैसेज करेंगे आप? मेरा मैसेज यही है कि आप लोग जो ऑडियंस है वो आए, जितना हो सके आए, क्योंकि जो प्लेयर्स खेल रहे हैं ज़्यादातर लोकल प्लेयर्स है, आसाम के ही प्लेयर्स है और सारे 17-18 साल से लेके 24-25 साल के यंग प्लेयर्स है। तो इनको मोटिवेट करने के लिए हमें मतलब ज़्यादा से ज़्यादा ऑडियंस का ज़रूरत है और हम भी प्लेयर्स भी कोशिश करेंगे जो अपना जो टैलेंट है वो शो कर सके, ताकि ऑडियंस को एंजॉय कर सके ऑडियंस। टिकट सिस्टम बनाया आप लोगों ने? जी, यहाँ पे टिकट सिस्टम बनाया। इसमें आप पर मैच हिसाब से आप टिकट ले सकते हैं और सीजनल टिकट भी अवेलेबल है।